खुलुमनाय हरग्रोबाय। दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 27थि बोसोरसालिया जुथुम्माया देग्लाय 2025 मायथाइ मार्च दाननि 27, 28 आरो 29 इं खालारखालि चिरां जिल्लानि साहा थानाय सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजानो थाम थिम जागासिनो दङ। आरो बे हाबाफारिखौ गाहामै गाहाम जाफुंहोनो थाखाय सान्थिपुर ओनसोलनि गासैबो लकेल जेन्टेलमेन, लकेल इन्टेलेक्सुवेल, एबसुनि दैदेनगिरि मावथिफोर, गासै रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय बिथांमोनहा गोसो होनानै खामानि मावनायाव नांथाबगासिनो दङ। जोंनि बर' हारिनि समायना रमायना हारिमुखौ रैखाथि होनो थाखाय, मुलुग दरबाराव मिथिहोनो थाखाय, बयनिबो सिनायथि होनो थाखाय, बयनिबो फोरमायनो थाखाय जों बयनिबो मदद नांगौ। बेनिखायनो होखानाय सम थावनियाव नुजाफैनो थाखाय नोंथांमोनखौ गुरै हांख्रायहरनाय जाबाय। बे समायना रमायना मेहेरगोनां ओंथिगोनां दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोरसालिया जुथुम्माखौ जाफुंसार होनो थाखाय गासैबो दुलाराय बर' हारिमु जिल्ला आफादनि गासैबो दैदेनगिरि मावथिफोर लोगोसे रिंगु दामसा नोंथांमोनखौ होखानाय सम, थारिख आरो जायगायाव लैहोर लैहोर गाजा गोमजा फैनानै मदद होफैनो थाखाय नोंथांमोनखौ आं बयखौबो गुरै आरो गंग्लायै खावलायहरनाय जाबाय। बेजों लोगोसे बिसानि जिल्ला आफाद, मिरु आफाद नोंथांमोनखौबो बे हाबाफारियाव नोंथांमोनखौ नुजाफैनानै थोजासे मदद होफैनो गुरैयै खावलायहरनाय जाबाय। आरोबाव बियाथारनि गासैबो दैदेनगिरि रिंगु दामसा नोंथांमोनखौबो बे हाबाफारियाव नुजाफैनानै थोजासे मदद होफैनो थाखाय नोंथांमोनखौबो गुरैयै हांख्रायहरनाय जाबाय। आरोबाव चिरां जिल्लानि गासै रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय नोंथांमोनखौबो बै सानाव लैहोर लैहोर फैनानै नुजाफैनायजों लोगोसे थोजासे मदद होफैनो नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। आरोबाव स्पेसियेलि सान्थिपुर ओनसोलनि गासै रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव नोंथांमोनखौ बे सानथामनि जानो गोनां हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै थोजासे मदद होफैनो थाखाय गंग्लायै आरो गुरैयै खावलायहरनाय जाबाय। गेवलां मेलखालि जोंहा गाहाय आलासि हिसाबै हांख्राय हरजादों दानि बिटिआरनि CEM मानगोनां मुस्रि प्रमद बर' सारखौ। आरो जोंहा सानै MP दंबावो मानगोनां आलासि हिसाबै। सासेया जाबाय रायजो सभानि MP मानगोनां मुस्रि रोनगोरा नार्जारि आरो मानगोनां मुस्रि जयन्त बसुमतारि लक सभानि MP बिथांमोनाबो नुजाफैगोन। आरोबाव साहित्य सभानि मानगोनां आफादगिरि साराबो नुजाफैगोन। बेजों लोगोसे जोंनि बर' हारिनि गोबां मायन' गैन' दैदेनगिरि बिथांमोना नुजाफैबावगोन। बेखायनो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन आरो रिंगु दामसा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सानथामनि हाबाफारियाव थोजासे मदद खालामफैनो आङो नोंथांमोनखौ गुरै आरो गंग्लायै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।